गोजोनथाव दिनै जिहेतु मुगानि आगदारि बानेस्वर बसुमतारी दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि आफादगिरि बिथांनि गोथार जोनोम सान आरो बे गोथार जोनोम सानखौनो लोब्बा लाखिनानै दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय सादेकाजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे सिजौगुरि गुदि बर' फरायसालिनि गुदि फरायसालिनि लांगोनायाव दिनै फुंनि समाव मुगानि आगदारि बानेस्वर बसुमतारीनि बिबार बावनाय हाबाफारि लादोंमोन आरो बे हाबाफारि जोबखांनायनि उनावनो फैबाय थानाय सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जथुमा लोगोसे सादेकाजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 17थि बोसोरसालिया जथुमा जथायै खुंनो लानाय हाबाफारिनि दिनै आबुङै बानजाय आफाद दाफुंनाय हाबाफारि आरो बे हाबाफारियावनो जोङो दिनै बाहागो लाफैनानै जोंनि ओनसोलनि माखासे मेलेमजिबि आरो माखासे समाज सिबियारि रायजो राजा बिथांमोनखौ 10था गामिनि रायजो राजा बिथांमोनखौ लानानै जोङो दिनै आबुङै फैबाय थानाय 52थि बोसोरारि जथुमानि बानजाय आफादखौ दिनै आबुङै दाफुंनानै होनाय जाबाय। आफादगिरि नेहाथारि महरै सोर सोरखौमोन? बे हाबाफारियावनो दिनै बानजाय आफादनि आफादगिरि महरै जोङो सिजौगुरि गामिनिनो गयाराम बसुमतारी आदा बिथांखौ जोङो मोननो हादों आरो गाहाय नेहाथारि गाहाय लेंथुमगिरि हिसाबै नारेंगुरि गामिनि जोङो प्रताप दैमारि आदाखौ जोङो गाहाय लेंथुमगिरि हिसाबै जोङो सायख'नानै लादों आरो गुबुन गुबुन दालाय आफादफोरखौबो जों दिनै आबुङै दाफुंनानै लानो हाबाय। जे जथुम्मा बे जथुम्माखौ माब्ला लानो सानदों नोंथां? जोङो देग्लाय एसे लेटै लानाय जाबाय मानोना माखासे टाइम आरो डेटफोरा जोङो मिलायनो हायैयाव जोङो फैगौ जानुवारिनि 9, 10 आरो 12, 11 9, 10 आरो 11 सानथामनि हाबाफारिजों दख'रानि आरो जिल्लानि हाबाफारिखौ जोङो सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनो थि खालामनाय जादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो देग्लाय जोंनि बिथोर गामि ओनसोलफोराव जिल्ला एबसुनि बे कनफारेन्सखौ जों लाबोदों। जोंनि मिसन आरो भिजना बेनो जे जोंनि बर' गामि ओनसोलफोराव जोंनि दैदेनगिरिफोरा फैनांगौ, जोंनि दैदेनगिरिफ्रा नायनांगौ जोंनि बर'फोरनि बिथोराव रायजो जानाय रायजो राजाफोरनि जि समस्या बेफोरखौ नायनानै दिनै बुजिनांगोन। दा बेखौ बेनि उद्देশ্যजों जोंनि उन्दै उन्दै लाइमोनफोरा मोजां लेखा फरायनांगौ आरो बेफोरखौ मोजां खाबु होनांगौनि थाखाय दिनै जोङो जोंनि जि कनफारेन्स बेखौ जोङो ओनसोलनि जोंनि बिथोर ओनसोल बाटासपुरनिफ्राय जोङो 6-7 किल'मिटारसो बिथोराव देग्लाय बेखौ लानाय जादों। हाबाफारिखौ नोंथांमोना माबायदि खुंनो थाखाय हाबाफारिखौ जों खोब गाजा गोमजायै खुंफुंनो नाजादों आरो जेसेबां हायो जोङो सेमिनार लानायनि बाथ्राखौ जों सिन्था खालामदों। आबादनि बिथिङाव सेमिनार, फालांगिनि सायाव जोङो माने सेमिनार लानायनि थाखाय जों सिन्था खालामदों। जेरावनाखि जोङो थांनाय समावबो पिक मिसनखौ लानानै अमा फार्म खुलिनायनि थांखिजों जोङो भारतनि सासे मुंदांखा अमा फिगिरि जोंनि ओनसोलनिनो सनितपुरनि मनज बसुमतारी बिथांखौ लानानै जोङो जोंनि लाइमोनफोर आरो रायजो राजाफोरखौ लानानै थांनाय बोसोरनि सिगां जोङो हग्राजुलि ओनसोलाव बे अमा फार्मनि थाखाय बिथांखौ लानानै जोङो सेमिनार खालामनाय जादों आरो देग्लायबो जोङो सानदों नाजादों टाइमखौ जोङो सिडिउल खालामनो हायोबा बेनि सायावबो जों लागोन। आरो आबाद बिथिङाव जों बर' माहारिफ्रा जिहेथु माइ आबादनि उनाव जों गुबुन गोरान खेथि जों खालामनो नागिरा बर'फ्रा जोंनि न'खर समाज दानायाव जों रांखान्थि बेलायाव दुरबल जालांनो नागिरदों। बेफोरखौ लानानै जोङो बोरै जोंनि बर' हारिया बोरै जौगानो हायो, बोरै गोरान आबाद बिथिंनि गेजेरजों न'खर संसार दानो हायो, बोरै जोंनि नैबे सनितपुरनि नैबे जोंनि ओनसोलनि रायजो राजाफ्राबो जाहाथे गुबुन गुबुन आबाद मावनानै बोरै रां आरजिनो हायो बेनि सायाव जों सासे एक्सपार्ट लाबोनानै आबाद बिथिङाव जोङो सेमिनार लानो थाखाय जों सिन्था खालामदों। आरो बेजों लोगोसे टाइमा जुदि जों मिलायोबा लुबैबावदों जिहेतु दिनैनि बर' माहारि बादखौ लानानै दिनै गोबां दान्थे बिदान्थे मालाबा जानो नागिरो। दा बेखायनो जोंनि ओनसोलावबो माहारि बादखौ फोथांनांगौनि थाखाय जोंनि राव हारिमु थुनलाइखौ फोथांनानै लाखिनांगौनि थाखाय जोङो माहारि बादनि सायावबो जोङो सेमिनार लानायनि थाखाय जोङो सिन्था खालामदों। जोंनि हाबाफारियावथ' जोङो डेलिगेटआव जोंनि अबजारभार हिसाबै जोंनि मिरुनि माखासे बिबानगिरिफ्रा बाहागो लाफैगोन आरो जिहेतु देग्लाय टार्मिनेसन जोंहा बिबान सोलायगोन। दा बेखायनो डेलिगेट खालि जोङो जोंनि जिल्लानि मिरुनि बिबानगिरिफ्रा फैगोन अबजारभेसन हिसाबै आरो लोगोसे अखानायै गेवलां मेलाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानद गेदेर आफादगिरि दिपेन बर' सार बिथाङानो फैगोन गाहाय आलासि हिसाबै। आरो लोगोसे जोङो जर'खा आलासि हिसाबै जोङो सिन्था खालामदों जोंनि ओनसोलनि जाहाथे माखासे जौगानाय माखासे खामानि मावनांगौ दङ, माखासे इसुफोरनि खामानि दङ हिसाबै मानगोनां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ जोङो लिंहरनो सानदों। आरो बेजों लोगोसे जोंनि हालामनि बर' थुनलाइ आफादनि जिल्लानि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि लोगोसे गोबां समाज सिबियारि आलासिफोरखौ जोङो बेयाव लिंहरगोन आरो उननि समाव जों हाबाफारि थिग जायोबा नोंथांमोननो फोरमायफिनगोन। गोजोन्थों। दिनैनि बे 52थि बोसोरसालिया जथुम्माखौ
खुंनो थाखाय जोंनो जिल्ला आरो दखरा आफादा जोंनो गथायनायलाय थिग बेबायदिनो बिथांमोना जेरै जोंखौ बै समाव खुंनो थाखाय जोंखौ साखा-फारा थानो होबाय। बे साखा-फारा थानो होनाय बायदियैनो जोंबो रायजो राजाखौ खौसे लानानै माने खामानिखौ जोङो मावफुंलांनो सानदों। बेवहाय रायजो राजाफ्रा थोजासे जोंखौ मदद होयोब्ला जोंबो बै खुंनांगौ गेवलां मेलखौ जोङो खुंनो थाखाय नाजादों आरो जोङो जिल्ला आफादा जेरैबायदि दखरा आफादा जेरैबायदि सानदों बेबायदिनो जोंबो लांनो थाखाय नाजादों आरो। जे इयुनाव माबायदि खामानि मावलांनो थाखाय सानो? जोङो गाजा गोमजायै खुंफुंनो होनना सानदों जाहाथे जोंनि बे एरिया गामियारि बे एरिया आरो गामियारिफ्रा जेन बे मेलखौ खुंनायनि गेजेरजों मोनसे सुबिदा जायो, मोनसे गोजोननाय फैयो आरो बेखौ हास्थायनानै गोसो होनानै जों खुंगोन होननानै जों हास्थायदों आरो।